गारिखौनो सोरबा मेगन गोसानै ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय, खुबैनानै गालांबाय नै। सानजौफुनि गोजोननाय नोंथांमोननो बयनिबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर। गोबावसैमोन भिडिअ खालामनो हायैया आरो नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ दिनैहाय मानि भिडिअआ, जाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि दानि जौगाफुबाय थानाय कमेडियान एक्टर आदा अनिल कुमार नार्जारी बिथांनि गारिखौ सोरबा अन्थाइजों खुबैना गालांदों। दा नोंथांमोना बिनि फेसबुक पेजाव नायबाबो नुनो मोनगोन। गारिखौनो सोरबा मेगन गोसानै ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय, खुबैनानै गालांबाय नै। फारसे ग्लासआनो गैला। गैला नै, सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय। बिदिसो जायोलै। आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनिफ्राय आं रेगुलार भिडिअ होनो हागोन एबा मिजिंथिबाय आरो आंबो नाजानोसै। नाथाय जों मावनानै जाग्राखायनो गोबां खामानियाव बेस्थ' थायो, बिनि थाखायहाय इउटुबाव फैनो हायाखैमोन। नाजानोसै दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ होनोहाय। दिनैनि भिडिअआ बेल'मोन, गुसुंनो आदा अनिलनि गारि खुबैख्रेबनायनि भिडिअ। बेखौनो आं पेजाव मोननानैहाय बेखौ क्लिप खालामनानैहाय रि-आपल'ड होनाय जादों। नोंथांमोनाबो आदा अनिलनि फेसबुक पेजाव फल' खालामनानै नायहैबानो जाबाय, बिनि जाथायनि भिडिअखौ नुनो मोनगोन। थेंक इउ।